फंबाय बिनानावमोन दाउखा बायदि माथोजों डिस्टारबेन्स क्रिएट खालामनायनि थाखाय दा आङो नैबे समावनो आङो गोख्रैयैनो बेखेवना होनो सानबाय आङो रङिया थांबावगोन दा दाहालनि मिउजिक चेक खालामनो थांगोन आङो बेखायनो बेहायबो एसे गोबाव जाबाय नालाय राइट बे टाइमावनो दिनैनि नैबे मोनाबिलि समखौ बेखेवबाय होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव फोसावनाय जाबाय थेंक इउ सारखौ आरो दान्दिसे स्टेजआव एकदम 1 मिनिट जोंहा बिथां सारनिनो असे फंबाय बिथां सारजों फैफादों लोगो बायदि बिथां सारजों आरो बिथांनि फंबायजों बिथांनि मुङानो जाहैबाय आदा अमित लाहारी माने बिथांमोना बिदा बिफंबाबो लोगो बायदिसो थायो नोंथांमोना सिनायनोनो हानाय नङा बेनिखायनो बिथां आदाखौबो बरायना लाबोनो थाखाय गुरै खावलायबाय बिथाङाबो एसिस्टेन्ट डाइरेक्टर महरै खामानि मावो बिथां आदायाबो आरो फावखुंगुरबो जोंनि कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों सुदेमसना आगैखौ बरायनो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर थाबाय सार थेंक इउ वेलकाम सार दिनैनि बे हारिमु मोनाबिलिखौ बेखेवना होनायनि थाखाय बिथां सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय